सालबारि फरायसालिमायाव आगु बैसागु फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबोखौ देग्लायनिफ्राय सालबारि फरायसालिमायाव 10 फेब्रुआरियाव बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय जागोन। बे फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायदों सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव गोथार फिरफिला बिरहोनाय, गोजोननि थाखाय जरासे फारौ बिरहोनाय बायदि बायदि हाबाफारिबो खुंनाय जायो। बेनि उनाव बागुरुम्बा मोसानाय, बिहु मोसानाय बायदि हाबाफारि खुंनाय जायो। निसिमबो खुलुमनाय आरो बरायनाय थाग्रोबाय। जोंहा दिनै सालबारि फरायसालिमाया 10 एप्रिल खालाराव बैसागु एबा बिहु फ्रि सेलेब्रेसन मोनसे फोरबो खुंनो लानाय जादों। बे फोरबोखौ जों देग्लायनिफ्राय गाजा गोमजायै खुंनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। दिनै सानसे थोलो गिबियावनो फ्लेग बोनाय, बेनि उनावहाय गोजोन आरो सान्थिनि थाखाय, खौसेथिनि थाखाय, जौगानायनि थाखाय जों फारौ उरायहोदों। फारौ उरायबाय जोंनि फरायसालिमानि फोरोंगुरु आफादनि आफादगिरि डक्टर हरिश दास। लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि दंबोयो। बे हाबाफारियाव जोंहा गेदेरखौ मान होनाय, खुलुमनाय, बेवहाय जोंनि गभर्निं बडिनि प्रेसिडेन्ट फनितर तालुकदार 41 नं भबानिपुरनि MLA बिथाङा फैगोन, नुजाफैगोन। लोगोसे जोंहा बैसागु फोरबो, बे फोरबोखौ मोसानायखौ बेखेवनानै होगोन जोंनिनो बे फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारी। आरो उनावहाय जोंहा बेफोरबायदिनो फरायसालिमानि फरायसा आफादनि आफादगिरिया जोंनि हारिमुनि गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय बेफोरखौ मोजाङै बेखेवनानै होगोन। आरो बेफोरबायदिनो जोंहा थोलो सानसे हाबाफारि लानानै जोंनि सालबारि फरायसालिमाया बैसागु फोरबो बेखौ खुंनो लानाय जादों। बे बैसागु फोरबो खुंनो लानायावहाय जोंहा सालबारि फरायसालिमाया फरायसाफोरा जोंनि फोरोंगुरु, जोंनि एसिस्टेन्ट प्रफेसर बिथांमोना गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंगोन। बे दिन्थिफुंनायाव जोङो जोंनि फरायसालिमानि जा जौगालु आरो जोंनि फरायसालिमायाव जोंनि फोरोंगुरु फरायसा बिथांमोना मा बिथिङाव रोंगौथि दङ बेफोरखौ जों दिनै मोजाङै नुसारनो हागोन। दा बेनिखायनो जोङो मिजिंथिदों दिनै सानसे आफा बोराइ बाथौ आनान गसाइ नुहाथारिनि अननायाव जोङो मोजां रोखोमै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनो हागोन। আজি আমার হালবাড়ি মহাবিদ্যালয়ৰ 2 এপ্রিল, बे 2 एप्रिल दिना আমি বিহু পৰ্ব ফ্ৰী बैसागु एबा बिहु पर्व आमी सेलेब्रेट কৰিবলৈ লৈছোঁ। ইয়াত সেলিব্ৰেশ্যনত আমি ৰাতিপুৱাৰ পৰাই সন্ধিয়া 5 বজালৈকে প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে। প্ৰথমে আমি ফ্লেগ উৰুৱা হৈছে। সেকেণ্ডত আমাৰ হালবাৰীৰ কলেজৰ শান্তি, উন্নতি, সম্প্ৰীতি অটুট ৰখাৰ কাৰণে পাৰ চৰাই, শান্তিৰ প্ৰতীক পাৰ চৰাই উৰুৱা হৈছে। তাৰপিছতে আমাৰ এতিয়া আমাৰ ডাঙৰক সেৱা কৰা, সৰুক মৰম যাচা, যিটো বড়ো জাতিৰ, অসমীয়া জাতিৰ, হিন্দুৰ যিটো আমাৰ
সংস্কৃতি আছে সেই সংস্কৃতিটোৰ কাৰণে আমাৰ এটা পৰ্ব ৰখা হৈছে আমাৰ গভৰ্নিং বডিৰ অনাৰেবল প্ৰেচিডেণ্ট ফণিতৰ তালুকদাৰ আহিব তেখেতক আমি সেৱা জনাম আৰু সেয়ে আমাৰ শিক্ষাগুৰুসকলৰ লগতে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে শিক্ষাগুৰুসকলক সেৱা কৰিব ঠিক তেনেকৈ নেক্সট পৰ্ব আছে আমাৰ শালবাৰী মহাবিদ্যালয়ৰ যিটো বৈশাগু বা বিহু আৰু বৈশাগু পৰ্বটো আমাৰ উদ্বোধন কৰিব ডক্টৰ দুলেন বসুমতাৰী আমাৰ ভাইচ প্ৰিন্সিপাল আৰু IQAC কোঅৰ্ডিনেটৰ তেখেতে আৰু তেনেকৈ আমাৰ আজি দিনজোৰা 5 বজালৈ গোটেই প্ৰগ্ৰামটো চলি থকা হ'ব আশা কৰোঁ আমি নতুন বছৰত নতুন আশা আকাংক্ষা আৰু আমাৰ মনোবাঞ্ছা পূৰ্ণ কৰিব আমাৰ আভা বুঢ়াই বাথৌ আৰু নেদেখাজনে আমাক নিশ্চয় সহায় কৰিব আৰু আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী যিটো ভৱিষ্যত উজ্জ্বল কামনা এইখিনি পূৰ্ণ হ'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ ধন্যবাদ